NHPC ni मावफारिया खामानिनि रां बान्था नागिरना सोंखारिदों। थागिबि टिकादार आरो मावफारियाफोरखौ होखारनानै बायजोनि टिकादार आरो मावफारियाफोरखौ खामानि मावनो होनायनि बेरेखायै सोमावसारदों। रोजानिख्रुइ बांसिन होखारना हरनायनि बेरेखायै मावफारियाफोरा गावसोरनो थियारि। मख'नो गोनांदि थांनाय दिनफोराव मिथिंगायारि थासारिनि थाखाय थाद'दोंमोन NHPC नि खामानिया। बेनि सिगांनिफ्रायनो मावफारियाया होख्रांनायनि फाव फान्दायगासिनो दंमोन। बातটো হ'ল যে আমি ইয়াত যেটো NHPC যেটো পাৱাৰ হাউচত আমি কাম কৰিছিলোঁ, কাম কৰাৰ পিছত আমাৰ যেটো প্ৰাপ্য মজুৰি আৰু আমাৰ যেটো অসম আৰু অৰুণাচলৰ যেটো কন্ট্ৰেক্টৰ আছে, সেই কন্ট্ৰেক্টৰসকলৰ যেটো কাম কৰিছিলে, সেই কন্ট্ৰেক্টৰসকলক তেওঁলোকে মানে কাম নাই বুলি কৈ পেলাই বাহিৰৰ মানুহক আহি পেলাই আমাৰ গোটেই অসমৰ কন্ট্ৰেক্টৰবিলাক আউট কৰিছে। আৰু লগতে আমাৰ যেটো ইয়াত কৰ্মীসকলে কাম কৰিছে, এই কৰ্মীসকলৰ কাম কৰাবিলাকৰ যেটো প্ৰাপ্য যেটো অধিকাৰ, সেই প্ৰাপ্যবিলাক তেওঁলোকে বঞ্চিত কৰিছে। আজিৰ পৰ্যন্তলৈকে তেওঁলোকে দিয়া নাই। সেইকাৰণে আজি আমি ইয়াত এটা কাৰণতেই ধৰ্ণা দিছোঁ আজি যে আমি আমাৰ যেটো প্ৰাপ্য অধিকাৰ আৰু আমাৰ যেটো অসমৰ যিবিলাক কন্ট্ৰেক্টৰবিলাকে যেটো কাম কৰি আছিলে, তেওঁলোকৰ যিবিলাক প্ৰাপ্য অধিকাৰটো তেওঁলোকে বঞ্চিত কৰি পেলাই আমাক তেওঁলোকে আউট কৰি দিয়া হৈছে। সেইকাৰণেই আজি আমি এই NHPC এই সন্মুখতে আজি আমি ধৰ্ণা কাৰ্যসূচী ল'বলগীয়া হৈছে। বাৰে বাৰে আগতো আমি ধৰ্ণা দি আহিছোঁ, কিন্তু তেওঁলোকে আমাৰ কথা মনা নাই। সেইকাৰণে আজি আমি কোনো কাৰণত তেওঁলোকৰ সমস্যাবিলাক সমাধান নোহোৱালৈকে আমি জংগী আন্দোলন কৰিবলৈ আজি প্ৰস্তুত কৰি আহিছোঁ। সেইকাৰণে আমি কোনো কাৰণত তেওঁলোকক মাৰ্চি কৰি দিয়া নহ'ব। সেইকাৰণে আজি আমি এই দলঙৰ ওপৰত পথ অৱৰোধ কৰিবলগীয়া হৈছে। মানে বিশেষকৈ পেটেল কোম্পানী আমাক যিটো কাৰুকাৰ্য কৰিছে, তেওঁলোকে যেনেদৰে দিব লাগিছিল তেনেদৰে দিয়া নাই। গোটেই কোপা আমাক মানে বঞ্চিত কৰিছে। সেইকাৰণে আজি আমি গোটেই কোপা আমাৰ শ্ৰমিক সন্থাসকলে একগোট হৈ পেলাই আজি এই কাৰ্যসূচী ল'বলগীয়া হৈছে। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।